थागोन मानो थाया जानो आं नोंजोंनो थागोन मोजां मोनो आं नोंखौ गोसो गोथौयै मोजां मोनो आं नोंखौ गोसो गोथौयै थेवबो फोरमायनो हाया गुवारै गोसोनि खोथाखौ थेवबो फोरमायनो हाया गुवारै गोसोनि खोथाखौ नोंजों रायलायनो मोनाबोला गोसोआ जायो दरसि गोदाव सोराव नोंनि खुगानिफ्राय जेब्ला आंखौ बावगोन गारगोन बुंनाय खोनायो आंनि बिखायानो सुग्लिनाय मोनो आंनि गोसोआथ' मालाबाबो बावनायनि खोथाखौनो सानखाङा आंनि गोसोआथ' मालाबाबो बावनायनि खोथाखौनो सानखाङा सानो बेखौसो नोंखौ आंनि अराय जिउनि लोगोरि खालामना लानो सानो बेखौसो नोंखौ आंनि जिउनि लोगोरि खालामना लानो नोंखौ बेसेबां मोजां मोनो खालि बेखौ आंसो मिथिगौ नोंखौ बेसेबां मोजां मोनो खालि बेखौ आंसो मिथिगौ आंनि गोरबो बिखाया बेसेदि मोननो हांखुर जायो बेखौ आंसो मिथिगौ थेवबो खनले खनले बुंनानै लानो गोसो जायो बावगोन साननानै बेनिखायनो एखमब्ला मेगनाव मोदैबो गयो नोंखौ साननानै एखमब्ला मेगनाव मोदैबो गयो नोंखौ साननानै जागोन दा नों आंनि जिउनि अराय फोथायथि लानानै अराय सुखु दुखुआव आंजों लोगोसे थानानै अरायबो मदद होगोन दा आगानजों आगान सुरफागोन दा